खुलुमबाय। बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव दं आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिपिएफआ बिटिसिआव सोरखार दागोन बुंदों नबकुमार सरनिया। सिलचरनि आश्रम र'डआव गुलि गावनायखौ लाना मिज'रामनि सानै लाइमोनखौ हमदों। निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव राजधानी एक्सप्रेसनिफ्राय गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे हमजादों। फुख्रियाव दुगैनो थांनानै फिफा फिसानि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। फैबाय थानाय बिटिसि सोरखारखौ बिपिएफआ दागोन होननानै दाबि खालामदों क'क्राझार लकसभानि बारग' एमपि आरो गण सुरक्षा पार्टी जिएसपिनि आफादगिरि नबकुमार सरनिया। रिपर्ट बादिब्ला नबकुमार सरनियाया रबिबारखालि टंला आरो कलाइगावआव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जिएसपि दोलोनि मोननै स्टेरिं कमिटि मावख' बेखेवो आरो जिएसपि दोलोनि फोसावदिंनायखौ अफिसियेल जागायो। नब सरनियाया जिएसपिनि बिजाथि नितुल देखानि फोसावदिंनाय आरो जयनिं हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव कंग्रेस आरो गुबुन राजखान्थियारि हान्जानि 100 सुबुंफोरा जिएसपिआव हाबो। मख'नो गोनांदि जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव जिएसपिआ बिपिएफजों गोरोबथायाव गैया। नाथाय बिपिएफआनो बिटिसि सिङाव सोरखार दागोन होननानै जिएसपिनि चिफ नबकुमार सरनियाया बुङो। सिलचरनि आश्रम र'डआव गुलि गावनाय जाथायखौ लोब्बा लानानै सानै सुबुंखौ हमनो हाबाय। सिलचर पुलिसआ डेभिड मार आरो क्रिस्ट'फार फानलाउपेया मुंनि सानै सुबुंखौ सिलचर आश्रम र'डआव गुलि गावनाय जाथायखौ लोब्बा लानानै हमदों। हमजानाय सानै सुबुङा नसुं रायजो मिज'रामनि होननानै सिनायथिनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला सिलचर पुलिसआ हमनो हानाय मिज'रामनि सानै सुबुङा बराक भेलियाव हाथियार आरो ड्राग्सनि आयेन बेरेखा फालांगि सालायगासिनो दंमोन। नाथाय सिलचर पुलिसनि गोख्रों सन्धाननायाव बै सानै दुथाङा हमजायो। बे अपारेशनाव पुलिसआ गंसे एयारगान, गोबां राउन्ड गुलि आरो नोगोद रांफोर जब्द खालामदों। बे जाथाया गासै ओनसोलाव ड्राग्स फालांगि हाबाफारिफोराव आयेन बेरेखा हाथियारनि बाहायनाय आरो बांलांनायखौ दिन्थियो। मख'नो गोनांदि हमजानाय बै सानै सुबुङा आश्रम र'डआव ड्राग्सजों लोब्बा थानाय एना-एनियाव गुलि गावदोंमोन। बे जाथायाव जायगानि सुबुङा जखम जादोंमोन। नाथाय जखम जानाय सुबुंनि सिनायथिखौ सोराङाव लाबोनाय जायाखै। ओरैहाय बे जाथायनि उनाव दुथांफोरा खारखुमा लांनो नाजादोंमोन। बङाइगाव जिल्लानि निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव गान्जानि बेरेखायै जिआरपिएफ एबा रेलवे पुलिसनि अपारेशन। रबिबारखालि अपारेशनाव 4 पेकेट गान्जा जब्द खालामनाय जादों। बे अपारेशनखौ राजधानी एक्सप्रेसआव खालामनाय जादोंमोन। जिआरपिएफआ अपारेशननि समाव सासे गान्जा जगायग्राखौ खानो हादों। जगायग्रानि मुङा बिकास सहनी होननानै पुलिसआ सिनायथि होदों। हमनानै मोननाय गान्जानि बिबाङा फ्राय 40 किल'ग्राम आरो आथिखालाव जिआरपिएफआ बेनि सायाव नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं होनना फोरमायथिदों। दरं जिल्लानि देवमर'नि सेनापति फारायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। फुख्रियाव दुगैनो थांनानै सानै बिफा फिसानि जिउ खहा जानाय खौराङा सोराङाव फैदों। फुख्रियाव दुगैनो थांनानै जिउ गोमानाय बिफा फिसाखौ सेनापति पारानि थागिरि धीराज सहरिया आरो बिनि 5 बोसोर बैसोनि फिसाज्ला क्रिस्टिमान सहरिया होननानै सिनायथि हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रबिबारखालि धीराज सहरिया फिसाज्लाखौ फाफ्लियाव दैखांनानै फुख्रियाव दुगैनो ओंखारदोंमोन। नाथाय फुख्रियाव दुगैबाय थानाय समाव बिफा फिसा सानैबो गोदोलांनानै गबोयो। बे जाथायाव उन्दै बैसोनि क्रिस्टिमान सहरियाया जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गामिनि सुबुंफोरा जोबोर गोब्राब हालोदाव बोखांनानै धीराज सहरियाखौ गुवाहाटीनि गंसे देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। देहा फाहामसालिनि आइसिइउआव दोननानै फाहामथाय होनाय जादोंमोन। नाथाय रबिबारखालि हराव धीराज सहरियाबो जोबथा हां लायो। मख'नो गोनांदि बे जाथाया दुखुथिया नखरजों लोगोसे ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।